दिनैनि खौरां मेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों जोंनि लाकी ड्र कमिटिनि जानानै आं दिनै बेखौनो नोंथांमोनखौ क्लियार खालामनो नागिरदों रायजो राजाफोरनिसिम आं मोनसे क्लेरिफिकेसन होनो नागिरदों गोबां रायजो राजाफोर दिनैसिमबो जोंनि बे बराथिनाय गेलेनायनि सायाव गोनो गोथो जाबाय थानायखौ एबा सन्देह खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो खोनानो मोनदों गोबांफ्रा बेबादिनो जों जि सेरेगा फाउन्डेसन आरो सिजौ फाउन्डेसनजों लोगो लाज्लायनानै जि बराथिनाय गेलेनाय जोङो थाम थिम खालामदों जाय बावैसोनि उनाव नैबे सोलिफु दाननि 22 खालार थामहिनबा 22/1/2025 खालि जानो गोनां जिहेतु जोंनि बराथिनाय गेलेनाय बेखौ लानानै गोबांफ्रा दिनै जोंनिफ्राय बेबादि टिकेट लांखानाय डिलार्स एजेन्ट्सफोर बा रायजो राजाफ्रा बेबादि गोबांफ्रा बेबादि गोनो गोथो जानानै जोंनिसिम खायसे फिदिंफिननो नागिरदों आरो गोबांफ्रा बेबादिनो लानायफ्राबो बेबादि रांफोरखौ होनो नागिराखै किन्तु नोंथांमोना बेखौ जेबो गोनो गोथो जानांगौ गैया मानो होनब्ला जिहेतु जोंहा गभर्नमेन्टनिफ्राय पारमिसन मोनखाबाय बे पारमिसन मोननायनि थाखायसो जोङो दिनै बेबायदि बोलो फोराननानै जोङो बेबायदि फुल सुइं जों खामानि मावनानै बे खेलखौ जों होनो लादों बेनिखायनो नोंथांमोना बेखौ लानानै खुनु गोनो गोथो जानो गोनांथि गैया जोंहा बावैसो साननि उनावनो जासिगोन जिहेतु 18 सानसोनि उनावनो जासिगोन दिनैनिफ्राय लानानै बेनिखायनो नोंथांमोना खुनु बाहाय गोनो गोथो जानाङा जाय जेरै हागौ बेबायदि नोंथांमोनहा बेबायदि आवगायबोनानै जोंखौ कअपारेट खालामनो हागोन मानो होनना बुङोबा जोंहा जाय बेबायदि गेदेरथार माखासे थांखिफोर लानानैसो बे खेलखौ जों होनो आखायाव लादों जाय थांखिफोरखौ जोंहा सिगांनि जोंनि सोद्रोमा बिथां सासेया फोरमायथिलांबाय बेनिखायनो बे समाव जोंहा जिहेतु बे खेला अल आसाम बेसिसआव बे जागोन बेनिखायनो अल आसामनि नुक एन्ड कर्नार जेरावबो जोंनि बे लटारि टिकेटआ सहैजोब्बाय जोंनि बे बराथिनाय गेलेनायनि जि उपहार कुपन बे सहैजोब्बाय बेनिखायनो जेरावखि थाया मानो जाय सुबुंफ्रानो बेखौ मोना मानो बेयाव जेबो गोनो गोथो खालामनाङा आरो नैबे स्क्रिनाव होनाय जि नाम्बार बेवहाय नोंथांमोनहा माबाफोर मिथिनो माबाफोर क्वेरिसफोर थायोब्ला सोंहरनो हागोन आरो जोंनिफ्राय क्लेरिफिकेसनखौ लानो हागोन मानोना जोङो माखासे गिदिर थांखि लानानै जिहेतु होदों आरो जोङो जोंनि जि बड'लेण्ड खुंथाय बे बड'लेण्ड खुंथाया जोंनो फुल बेबायदि कअपारेसनखौबो जोंनो होबाय पारमिसनजों लोगोसे बेनि थाखाय नोंथांमोना खुनु बाहाय माखासे एडमिनिस्ट्रेटिभ साइडनिफ्राय माबा मोनसे दिगदार मोनगोन बेखौबो नोंथांमोना साननो नाङा बा सोरबा जोंनि बेबायदि उपहार कुपनखौ लानानै सोरनोबा बिलायोब्ला माबा मोनसे गावनि सायाव लिगेल एक्सन फैगोन नामा बेखौ नोंथांमोना खुनु सन्देह एबा गोनो गोथो लानो गोनांथि गैया बेनिखायनो दिनैनि खौरां मेलनि गेजेरजों बेखौनो जोङो क्लेरिफिकेसन नोंथांमोननिसिम जों होनाय जायो जेसेबां हागौ नोंथांमोना जोंनि बे गिदिर थांखि लानायफोरखौ जाफुंसार होनायाव मदद होगोन होननानै मिजिंथिनानै आंनि दिनै आंनि क्लेरिफिकेसन होनायखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों जोङो सेरेगा फाउन्डेसन आरो सिजौ फाउन्डेसननि दारै खुंनो लानाय जोंनि बराथिनाय बेनि सायाव जोङो फंनैसो दिनै नोंथांमोननि सिगाङाव प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायनो सानदों जोंहा नैबे नोंथांमोना फ्राय नुनो मोनदों बे सेरेगा फाउन्डेसन आरो सिजौ फाउन्डेसननि दारै जोङो फैगौ जानुवारि दाननि 22 खालाराव जोंनि उदालगुरि टाउनावनो जों मोनसे खेला फाथिनो थांगासिनो दङ बेयो जोंहा जि अक्ट' होदों बे अक्ट'आवनो जोंनि खेलाया जागोन हयथ' गोबाङा गोनो गोथो जानो हागौ खेलाया जागोन जाया खारन एसे आगोलाव जोंहा महामान्य आदालतनि गेजेरजों माखासे खेलाखौ बेन खालामनाय नोंथांमोना हयथ' मिडियानि गेजेरजों बा निउसनि गेजेरजों नुनो मोनदों दा थेवब्लाबो जोंहाबो बे खेलाखौ महामान्य आदालतआ बेन खालामनायनि सिगाङावनो जोङो उदालगुरि डिसि आरो उदालगुरि एसपिनि दारै जोंहा मोनसे पारमिसन बिलाइ जोङो मोननो हादोंमोन दा बे हिसाबैनो जोङो फिन सावरायफिननायनि गेजेरजों उदालगुरि एसपि आरो उदालगुरि डिसि आरो जोंनि बिटिसिनि माखासे खुंथाय गोहो थानाय
दैदेनगिरिफोरजों सावरायनानै जों थि खालामदों जे आरो बिथांमोनाबो जोंखौ एसुरेन्स होदों जे बे खेलाखौ फाथिनायाव जेसेबां सहाय नांगौ बे सहायखौ बा जेसेबां ल' एन्ड अर्डार सिटुएसननि सायाव जिथु सहाय नांगौ बेखौ बिथांमोना सहाय होनो थाखाय आवगायदों। बेखायनो जोङो बे बिलाइयाव होखानाय बायदि 22 खालार जानुवारि दाननि 22 खालारावनो जोङो खेलाखौ बेखौ जों होनो थांगासिनो दङ। बे खेलानि गोबां थांखि दङ। जों गिबियावनो जोङो उदालगुरि सहरनि थाखाय जोङो मोनसे एम्बुलेन्स आरो मोनसे स्वर्ग रथ बिनि बादैबो गोबां बिनि बिर जोहोलाव बिथांमोना हारिनि थामोनथानि थाखाय नांनायाव जिहेथु दासिमबो गोबां मानसियानो फ्राय 64सो दैदेनगिरिफ्रा दाबो जेलाव दङ। बिथांमोननि जेलाव थानाय न'खरफोरखौ एसेब्लाबो सहाय होनो थाखाय जोंनि बे लटारिनि गेजेरजों जिथु मोननाय जिथु इनकाम बिनिफ्रायनो जोङो बिथांमोननो जा एसे हायो बेखौ सहाय होनो थाखाय जोङो आगोलाव फोसावदों आरो बे थांखिया दाबो जोंहा बाहाल दङ। बेखायनो जोंनि बे लटारिखौ नोंथांमोना अनसायनानै जाहाथे जोंखौ हेफाजाब होनायजों लोगोसे माखासे खामानि मावनायावबो जाहाथे नोंथांमोना हेफाजाब होयो बेखौ जोङो दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों आं खावलायदों। जोंहा लटारियाव नोंथांमोना नुखादों जा गिबि प्राइजआव दङ जोंहा टयटा फर्चुनार, नैथियाव दङ जोंहा आल्ट्रा बास, थामथियाव दङ आल्ट्रा बास, बिनि उनाव बादैबो महिन्द्र स्कर्पिअ एन, बिदिनो फारियै महिन्द्र थार, मारुति सुजुकि बिदि गोबां गासै गिफ्ट कुपन नामाव 40टा प्राइज दं। आरो बिनि बादैबो बुक प्राइज दङ जोंहा। बुक प्राइजआव जोङो सेथि प्राइजआव जोंहा मारुति सुजुकि, नैथियाव मारुति सुजुकि बिदिनो गासै 30टा बुक प्राइज दङ। आरो बिनि बादैबो एजेन्टफोरनि जोंहा माखासे प्राइज दङ। दा बेहाय आं सानो जोंनि बे खेलानि गेजेरजों जोंनि बे सेरेगा फाउन्डेसन आरो सिजौ फाउन्डेसननि दारै जिथु खुंजानाय मोननै स्कुल फरायसालिफोर दङ, बे आलारि एकाडेमि आरो सेरेगा सेकेन्डारि स्कुल, बिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टजों लोगोसे बेयाव गोबां जोङो दुखिया सेंग्रा सिख्लाफोर फरायसुलिफोरखौ जोङो फोरोंनायनि बेयाव माखासेखौ जोङो बिना फैसा फोरोंनाय खामानि जों मावगासिनो दङ। आरो नोंथांमोननि जुदि सहाय मोनोब्ला आरो बिनिख्रुइ साबसिन जों खामानि मावनानै जोंनि उदालगुरि जिल्लायाव बे जोंनि सेरेगा फाउन्डेसननि गेजेरजोंनो आरो सिजौ फाउन्डेसनजों साजायजानाय मोननै फरायसालिखौ जोङो मोजां मोनसे थासारिसिम लाबोनो हागोन। नोंथांमोना साननाङा जे बे लटारिया मोनसेथ' फेक जानो हागौ। गोबाङानो बिदि कुइसनबो खालामदों जोंखौ। गोबां बे जोंनि बे नाम्बाराव गोबाङानो फन खालामो जे खेलाया जामारना जामारा, ओरैनो थांगोन नामा, बिदि माखासे खिन्थु जों बुंनो नागिरदों बे खेलाया 100% जागोन। नोंथांमोना जेबो साननो गोनां गैया। आरो नोंथांमोना जुदि प्रयजन जायोब्ला जोंनि बेयाव होखानाय नाम्बाराव जोङो कल खालामनानै नोंथांमोना जोंनिफ्राय मिन्थिनो हागोन। आरो जायफोरा गोसो दङब्ला जोंनि गरायमारियाव फैनानै जोंनि हेड अफिस दङ, बे हेड अफिसाव नोंथांमोना फैनानै लटारि बिलाइखौ लांनोबो हागोन आरो गोबां खोथाखौ मोन्थिनोबो हागोन। बेखायनो जोंहा बे लटारियाव होखानाय माखासे नाम्बारफोर दङ, जानबुं नाम्बार, बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो हागोन। आरो बेयाव मा बान्था बा प्राइज होनाय दङ बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। ओंखायनो आं खावलायनो लुगैदों जों सिजौ फाउन्डेसन जानानै जाहाथे नोंथांमोना समा बारा गैलिया, दिनैफ्राय 3 तारिख थांबाय आरो मथा मथि 15-20 दिननि गेजेराव जोंनि खेलाया जानो थांगासिनो दङ। ओंखायनो आं खावलायदों बे मिडियानि गेजेरजों जे नोंथांमोना जाहाथे जोंनि बे लटारिखौ बायनानै जोंखौ हेफाजाब होनायजों लोगोसे जों माखासे खामानि मावनानै नोंथांमोना सहाय होगोन होननानै आङो बेखौ बुंनानै आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बयखौबो खावलायदों जाहाथे जोंनि बे लटारिखौ जायफ्रा लायाखै नोंथांमोनखौ बेखौबो बायनानै लानो थाखाय आं खावलायनाय जाबाय। जोंहा एसे आगोलाव थांनाय अक्ट'बर दान अक्ट'बरमोन ना, अक्ट'बर दानाव महामान्य आदालतनि गेजेरजों माखासे बेन खालामनायखौ नंगौ नोंथांमोना बुंदों बा जोंबो मिथिदों। नाथाय बेयाव माखासे खोथाबो बुंदों जे जायफोरा जेनिउन लेखा गोनां, बेफोर लेखा गोनां माबाखौ ससाइटिफोरा बे खेलाखौ होनो हागोन बेखौ बिथांमोना बुंदों। आरो थारैनो बुंनो थाङोब्ला बियो महामान्य आदालतआ बे खोथाखौ राय होदोंब्लाबो सरकारनिफ्राय दासिमबो बियो मोनसे बेन खालामनायखौ आसाम सरकारा दासिमबो जोंनि गोदानै फोसावाखै। जायनि जाहोनाव जोङो बेखौ बिथांमोनजों रायलायनायाव नोंथांमोना थि तारिखनि गेजेरावनो खेलाखौ होनो हागोन होननानै बिथांमोना बुंनायनि थाखाय जोङो दा बे खेलाखौ होफिननो थाखाय जोङो आखायाव लानाय जादों आरोखि। उदां भाबै जोङो होनाय जादों।